welcome everyone to the Bottleland Idol Show Season 6 दिनैनि Bottleland Idol Season 6 आव जोंनि गेजेराव माखासे असदा मोजां इउनिक टेलेन्टेड गोनां आर्टिस्टफोरा नुजाफैगोन बेखायनो नोंथांमोन गासिखौबो जोंनि श'आव बरायग्लिनाय जाबाय बरायथाबनाय जाबाय बरायफ्लानाय जाबाय बरायफ्लेनाय जाबाय आरो बरायख्रेबनाय जाबाय आरो दंबावो र' बरायखावनाय जाबाय पेट्ला मालाय बुंखानाय बुंदेरबावना होयो माथो अभार डायलग बेलाय आंबो दाजाबदेरनो हरबायलै ओइ उदैयाव जोफ्रुगोन नै रायजोफोर बांद्राय गोबाव खालामालासि जोंनि महरगिरि बिथांमोनखौ जोंनि जौसाङाव नै लाबोनोसैयानो मा लाबोनोसै बेलाय डाइरेक्ट लेंहरखादो गिबियावनो जोंनि गेजेराव दङ गिबि आर्टिस्ट महरै मिस्टार माबा मा होनो बे माबायानो एकदरे थांनानै खाफालथिं लावदुम दुम गं रज' होगोनलां मिस्टार मोब्रै खेरखाथारि स' प्लिज खावब्ला नुजाफै अन दा स्टेज थसे बालाबगासे सारमोन होख्लायनोसै होमबा दे रोजाबदो गां नांथारगौमोनलै आंनो साला थैद तारिगा गां नांथारगौमोन बुब्राबना बिरलांथारनो जिउनि इखौ लादे बावबायलां साला सदर मदर बाबा गां नागिरफैलाबायदो बे जोंनो मोनाखै होनलाय नङालै र' बावबाय बेलेगखौ खननि मुखासथ' लाबोखाबानो जायो माबायदि मोनदों सना बुजाना बोरै मोनदों नोंजों आंजों दिंखिया बारियाव हमजाहैनाया सना नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनाया जालालै बोरायजों सारा बिखुं गंसेया बेदलाब जुबथारदों फाग्लासो दुम दाम जोना होदों खुमब्रा फिथाइ सिरनाय होदों मायाव जोना होदों उसुबिदा मानि नायथाराखै सेंग्राफ्रा फाग्ला गोजाद्रायमोन सनां बिखुंखौ लामना होनांदों जों बेनो नामा सना आराम लालायनाया बेनो नामा सना लुकुर लागारनि फिथाइया लागावना होबायलै बोरायाबो लायरेस इदिटरसो आसला खम बुस्थु नङा बुजा मादों नामाब्रा बेलाय मानसिखौ नायोबाथ' एसे बोरायबाबो सदर मदरनि माथो सारमोन फाग्ला बिदि नङाब्रा दे रोजाबावनोब्ला दोंसे रोजाबदो नङाब्ला निकाल जाव र' होमबालाय खनबावनायाव दं दोंसे स्राय हख्लायना होबावलांनि दे लागाव मेगन बेखेवाब्लाथाय सोर फाग्लाया नुनो हानो नोंनि हायना महर मेगन बेखेवाब्लालाय सोर फाग्लाया नुनो हानो नोंनि गावदां महर गां थागौमोनथाय बिरलांना नोंनि रुमाव एब्रेहैगौमोन सानफ्रोमबो आङो बिदिनोलै लाइन मारिहै खुमाबाय थागौमोन स्रोदै स्रोद एरायखे थगायखे आङो बुजाब्लाबो गारनाय नङामोन ट्रां नोंबो थां थान्दा जेरै मोब्रे नाम मानसियाबो मोब्रे ब्रे लोंनासो फैखादों खोमा साला लोङाखैलै सारमोन सयत' तिनि सयत' दे जासिगोन दे आइम गेट आउट लायनो इउ गेट आउट दोंसे लागायबावनो मोननायबा सान्ति मोनगौमोन नेक्स्ट प्लिज खावब्ला नुजाफै अन दा स्टेज फैलायबायलै सारमोन आङो नों दाख्लै फैयाखैमोन जानो फैदों सारमोन सेलेक्सन जायागौ मानो फैबायानो थागोन आच्छा प्रेक्टिस खालामना फैदोंना एसे प्रेक्टिसखौथ' मा बुङो एबार अयथासार सान हर रेस्ट गैयै प्रेक्टिस खालामना फैदो एबार गम दं आच्छा देखाजाक बारु बेलेग प्रेक्टिस खालामना फैदों आं एबार खिनाय हासुनाय मानि नन स्टप प्रेक्टिसानो प्रेक्टिस दुगैनायावथ' खनखायानो जानाय मानि प्रेक्टिस खालामनानै खम रायजा गुलायाखै मामुलि प्रेक्टिस खालामबोदों आङो दे बिदिब्लाथ' मोजांनिसो बाथ्रा देलाय नायनि लागाव हे सा रे गा मा
है साला फिसाद्रायाव मोना गावस्राजोब्बायसो ए मिसालै एबार एसे गिदिरावनो बोनि र' सा रे गा मा पा दा नि सा साला या बोरमा साग्ला थां माथां गामा बादानि जानि जा गामा बारे गा गामा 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 बानि जानि जा gedang jintang ta cine ta gedang tang cine tang ding ta cine ta gedang tang cine karta tan tan oi muslim milim nunggu classical music hono hoयाखै melody मेथाइ खन माथो रखर मिउजिक टिउजिक गैयाब्रा होमबालाय क्लासिकेल मेथाइ बिदि मिउजिक आरि माबा दल गैयाबा उसुबिदा हो जाता है ना बुस्थुआ बेताल जायो अरे बाबा बेखायनोथ' बुंदों मडार्न मेल'डि मेथाइ खन मडार्न सं ए मेल'डि माने मिलौगालायनाय दे सना नोङो माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो माबायदिलै माबायदि नोंखौ लासे लानानै आं हिनजाव गदाय लाबावनाय ज्राव ज्राव गथ' गथाय खांना आरामै जालांनाय सना नोंलाय माबायदि सिमां नुयो सना आङो ओरैबायदि सिमां नुयो हे माबायदिलै खोथालाय नोंनि हिनजाव गदाय लाबोनायखौ होखारहरफिननाय सानै साथाम हिनजाव लानो नागिरनायखाय खाथि खालामना दोननाय गुमा फाग्लाफोरसो मोजाफ्लांबोदों नामाब्रा मानसियालाय नङालै फिथा फिलौआ अरदावदों खोमा साला बेनोलायनो प्रेक्टिस खालामना फैदों खालामबोदोब्रा सारमोन प्रेक्टिस खालामनायनि मेन माबाखौनो रोजाबावाखैसो आङो दे खेबसेल' सानसेल' जा प्लिज हाबाब आयु बाला मा इसे जेव जाव गोदा गोदि सिख्लाफोरलाय दिनैनि बड'लेण्ड आइदल श'आवलाय साफा सिख्लाफोर फैसोगारदों नोंबो बिनिफ्राय गेट आउट जादों नङाब्ला बिखुङाव लावथिया बारखोगोन खालि ओंखारजाहरनायल' आग्लायनाय खन थुनना खन सायना लाबोजानाय जासफोरानोसो साला एख' गैया जोबलांनायासो गैयालां जावलांबावबायसो बेटाया दे नेक्स्ट कन्टेस्टेन्ट गुब्ला नुजाफै अन्दास्टेज लागावनोसै होमबा औ दे होख्लायनोसै होमबा अ देलै दे बापा हारे दांख्लाय मारना होनोसै होमबा ओइ नोङो दांख्लायना होख्लाय मा खालाम पारफर्मेन्स खालामनो फैनाया सोंहरबाय थागोन बेयाव होनबा खन मारनांसिगौ खननांला थांदो मोदायफोरसो लोगो मोनबोदों नामालै मानसियालाय दे खनथारनोसै होमबालाय सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नोंखोमजोआ हले अयथासार रायखाथारो नोंखोमजोआ हले रांखिनि दाउ बिमासो बालाबगासि थांलायबाय बालाबगासि फैलायसिगोन जालालै बिसोरजों नायै नोंखौ अयथासार गाज्रिसिन नुसिनलायलांबाय नायै नोंखौ हाराव हाथावसो नुसिनलायलांबाय ओ लोगो हमफ्लांनानै नोंखौ खाथाबनानैसो हरजासिगौमोनलां बालाबगासि थांलायबाय आरो बालाबगासि फैलायसिगोन आंगा मांगा जाबाय आं नोंखौ सानैनो आदा फाग्ला जाबाय आं नोंखौ गोसो थोब्रेना तेजपुराव लांजाहां भाङागर लांजाहां आमाय थुरो दा खामसाब हैबाय एखनब्ला गाबनाय एखनब्ला मिनिनाय खावसे फाग्ला बुंजासै आं दा है फाग्ला बादि जाबाय आं नोंखौ गोसो थोब्रेना दे जाबाय मा गलाय गथाय ज' जाजाय ज' मेथाइ बेफोरलाय आया मासाब सं होनो बिदिखौ ससे एके लगे ज' जाजाय ज' जाजफोरानो एख' मिथिया नामालाय बबे डास्टबिननिफ्राय खनखाना लाबोजानायफ्रा बिसोरलाय ओइ नों जोंखौ डास्टबिननि खनखांजानाय बुंदो हा गावखिनिया स्केल नाङा सुर गैया ताल गैया मेथाइ खनना मा ताल ओरै फै तालखौ मिथियाबा एसे दामना बुजायनि आं जानाय नङालै दुम जागारगोन नेक्स्ट कन्टेस्टेन्ट गुब्ला नुजाफै अन दा स्टेज
जाबाय रेडि अ जारु रेडि वी आर अलरेडि रेडि आदा हायां देनां बेम्पाति गैयाबा हाबा जाया किडनि फाननानैबाबो आइफन होनांगोन हा फाननानैबाबो बांला लुनांगोन या थिग जागोन नालै जोलैया जारु आं लाबोगोन दे बेम्पाति आं लाबोगोन दे ए नंगौ सार अह सारसो होनो गारबायलै साला सलिड मालमोनलै बाला पटायनो हानायबा थिग जागौमोन ए मा गोदाव सोराव सरि माइक्र'फन खाथियाव थानायखौनो बावगारलांदों सेस खोनायजोब्बाय बे थैबायलै एख' जाया सारमोन दोंसे खनबावनो हागोन ना मा दोंसेल' जारु हाजार बार खन दाउ मैनानि बायदि गोदै गेस्रेम खोनाथारदां नोंनि गारांखौ उन्दुनो ओंखारलायदों थेंक इउ सार थेंक इउ स' माच जारु नाथाय नों खनथ'लायनांला दे आं नोंनो ओरैनोब्लाबो उसिफावलायनाय फुल मार्क होगोन फुल पइन्ट होगोन दे होनबा थांसै दे सारमोन औ दे दा प्रग्राम जोबखांना स्टेज उनथिंजाय आंखौ लोगो हमदे जारु दे बोरै बाथ्रा आख' मा होनलांखो पाब्लिकनि गेजेराव लासिंसिं थोद बुरबक मा जानोखाय हामथाय नोंनि आखला खिन्थु सिख्ला नुबानो मेगना गिदिरसिन जायोलै थोद सामब्राम पेटला सेरथा नोङो नेक्स्ट कन्टेस्टेन्ट प्लिज खावब्ला नुजाफै उन्दा स्टेज फैलायबायलै सारमोन दिनैबो ए बे लान्थि मेन्टेल नामायासो फैलायबाय माथो गथायखौबो खुलुमहरबायलै सारमोन अके दे हिरि आं दिनै दोंसे रेपिं गानसो खननो नामायदो दे खनानो आंहानि जिउनि लोगोरि पाग्ला जागोन आं नोंखौ इरि मोनाबा बाङाय इरि माबायावनो मानो ओरै गांगे जायो नों सौग्लाला सौग्लिलि लांगोन नोंखौ अरा उनबोलाबो बुपायलि लांगोन नोंखौ इरि माबा थाङा उनबोलाबो मिथिगोना आङो नङा मालाय बादि सदर बदर जाता पेटा बास जाबाय थांदो न'आव उन्दुना थाहैथां आरामसे थां बेयाव जाता पेटा माबा हिरिफोरा सोलिया बेयाव मानो रेनो मा नङा बयाका दुखु मोनो फाग्ला माथां बखिनाय मेथाइ बेफोरलाय जायाफ्रामा साला ओरैनो बेकार टाइम लस बिसि जाता पेटा खोथा बुंनाङा सौग्ला जोबना थांगोन मुवानि मारै किटि फैदोलै इसोर बयाका बुंना हरगोन दाना गोदाव सोराव साला रायजोफोर खिनो ओंखारनायनि थाखाय आरो हासुनो ओंखारनायनि थाखाय दिनै प्रग्रामखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो जों फैलायगोन नेक्स्ट सिजनाव थाबैनो गुबला गुबलि खावब्ला थाथ'लायदो ना मा होनो रायजोफोर